खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे खबजोबनानै आं रायजो राजाफोरनि खाथियाव मिजिंथियो। दिनैनि बे फुंनि समाव बयबो आलो गोजोनै दिनै जेवारि बाथि लगायनानै सोरबाया गिर्जायाव आरज गाबनानै जाय गावनि गोसोआव जेरै हायो ओरै गोदानै दाजानाय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे बै समनि दैदेनगिरियानो जा जिखुनु जाया बै समाव बर' हारिखौ दिदोमै रायजो जाहोनो हानाय दिनैसिम जायफोर सोमावसारग्रा दिनै दैदेनगिरिफोर मेलेमजिबिफ्राबो लोगोसे बे दिल्लीनि लांगोनायाव दंहैयो। बेखौनो दिनै नैबे फुंनि टाइमाव बयबो गोसो गोथारै आरज गाबो इसोरनि सायाव बर'फोरनि दिनै नांगौ बायदि बर'फोरनि दिनै खैफोद आफोदनिफ्राय एसेबाबो सरकारनि सायाव माखासे दिनै बिर जोहोलावफोरनि रानथाब खुथाब थानो गोनां जानायखौ उदां खालामनो थाखाय जिखुनु जाया बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय दिनै इसोरनि सायाव आरज गाबनानै जाहाथे बे सारमोननि दिनै बुनसु आफादनि दिनै सोमावसारनो दिनै जान्जियाव आर'नाइखौ खाफ्रानानै बै समनि दैदेनगिरिफ्रा दिनै नैबे थुलुंगाखौ होनायनि सायाव जाहाथे सरकारनि सायाव देरहासारनो हायो बेखौ बयबो आलो गोजोनै इसोरनि सायाव आरज गाबो। बेखौनो आंनि भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायो। आंनि बे बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं आखाइ खबजोबनानै बर' रायजो राजाफोरनि खाथियाव निमाहा बियो। थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ रायजो राजाफ्रा नैबे दिनैनि समाव बै समनि बिटिआर एकर्डनि जायफोर सागानगिरिफ्राबो नैबे दिनैनि समावनो दिल्लीयाव दंहैयो आरो लोगोसे बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बर'फोरनि दिनै खुथाब दिनै बर'फोरनि माखासे बिथाब दिनै जोहोलावफोरखौ बिसियावबो दिनै उदां खालायनो होनो हायैनि थाखाय दिल्लीयाव बर'फोरनि दिनै सोबख'जानाय आरो बर'फोरनि गादब जानायखौ उदां खालायनो थाखाय आरो दिनै गुबुन जायगाफ्राव जेलफ्राव बर' जोहोलावफ्रा दिनै रानथाब खुथाब थानो गोनांफोरखौ जाहाथे उदां खालामनो थाखाय जायफोर दिनै मेलेमजिबिफ्रा बर' फरायसा आफादखौ गोदानै बुनसु मुङै दानाय आफादखौ जाहाथे अरायसम सरकारनि सायाव जोबलानो हायो आरो लोगोसे दिनै बेखौनो बुंनांगोन जाय बै समनि बर' हारिनि मेलेमजिबिफ्रा नैबेखौ थुलुंगा होनायनि सायाव हाजासे बर'फ्रा दिनै हाजार गोजोननाय होनांगोन सारमोननि खाथियाव। दिनैनि समाव जायफोर गोदानै दाजानाय बर' फरायसा सोद्रोमाफ्रा गावनि जान्जियाव दिनै बर' आर'नाइजों जान्जि खाफ्रानानै जायफोर बै समनि दैदेनगिरिफोर जायफोर दिनै बर' हारिखौ दिनैसिमबो थांनानै थानो थाखाय बै समनि दैदेनगिरियानो जा मेलेमजिबियानो जा जिखुनु जाया दिनै सोमावसारग्रा बाहागो लाग्रा बै समनि सिनियरफ्रा नैबे दिनैनि बर' फरायसा आफादखौ थुलुंगा होनो थाखाय दिनै दिल्लीयाव गावसिनि रोंगौथिखौ लानानै दिनै बे बुनसु आफादखौ माखासे लामा दिन्थिनो थाखाय दिनै गावसिनि दिनै महर मुस्रिखौ लानानै बर' हारिया अराय थांनानै थाथों नङाबा गावसोरनि दिनै देहाया रायजो राजानि थाखाय थैनानै थांथों अराय बिदि होननानै दिनै बिथांमोनाबो दिनै बिखा फोरदाननानै दिनै दानि फरायसाफोरजों आगान सुरफानायनि सायाव अरायसम रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव आलो गोजोनै बिथांमोननि साननायफ्रा जाफुंथों होननानै बयबो आरज गाबो आरो लोगोसे नैबेखौ आं जोबथारनायाव सोङो दिनैनि बे मोनफ्रोमबो दिनैनि बे समाव बिटिआर एकर्डनि सागानगिरि आरो गोदानै दाजानाय बुनसुनि दिनै सोद्रोमाफोरजों आरो लोगोसे दिनै बै समनि दैदेनगिरिफोरजों दिनै दिल्लीयाव दिल्लीनि लांगोनायाव दंहैयो। बेखौ रायजो राजाफ्रा एसेबाबो बिजिरलायनानै एसेबाबो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हानाय सानस'नो हानाय बयहाबो मेलेम दं। बेनि थाखायनो आं सोङो रायजो राजानाव दिनैनि बे समाव दिनै सागानगिरिफ्राबो दिनैनि समाव नुजाहैनायनि सायाव गोजोननाय दं ना गैया आरो लोगोसे नैबे दिनैनि समाव जायफोर सोमावसारग्राफोरनि थाखाय दिनै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना बेसेबांबा समनिफ्राय दिनै खावलायनानै दिनैनि नैबे समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै फोरमायदों सरकारनि सायावबो फोरमायदों
अब्ला दिनै गासिबो लैहोर लैहोर नुजाहैनायनि सायाव बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय दं ना गैया? नाथाय जों नैबेखौ बुंनो हायो, जिखुनु जाया समाव बर'फोरनि सोमावसारनायाव मोजांबाबो गाज्रिबाबो नुजाहैनांगौ। 2.5 बोसोरनि उनाव बुंनो हायो। आरो साननैसोनि सिगां बर' फरायसा आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि दिनै माखासे दफाफोरखौ सावरायनांगौ होननानै सरकारखौ खावलायहैदोंमोन। आरो दिनैनि बे समाव गासैबो सागानगिरिफ्रा दिनैनि समाव सरकारासो लेंहरदों ना बिथांमोनासो थांदों, नैबेखौ रायजो राजाफोरनि खाथियाव स्पष्ट बुंना होयोबा दिनै रायजो राजाफ्रा उननि समाव गोसोआव माखासे सोंलुआ थानाय नङा। माबोरै थानाय नङा होनना बुङोब्ला दिनैनि बे समाव बेसेबांबा समनि उनाव दिनै बर'फोरनि दिनै नासयजानाय सोबख'जानाय जायफोर जेलाव ना मावाफोरबायदि दिनै ना गोरानफोरबायदि दिनै फोरानजानायनि सायाव जाय दिनै फरायसाफ्रा दिल्लीनि लांगोनायाव गावनि बिमा बिफानि अननाय गावनि फरायनाय समखौ दोनथ'नानै दिल्लीयाव धरना हैनो थाखाय दिनै आगान हैदों। बे समाव दिनै बिथांमोनजों हेफाजाब हैनो थांदों ना बिथांमोननि माखासे सोमावसारनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ दिनै दान्थे बोथे खालायनो थाखायसो दिनै बेयाव नुजाहैदों। बेखौनो दिनै स्पष्ट खालायना होयोब्ला रायजो राजाफ्रा दिनै गोसोआव मालाबाबो सोंलु थानाय नङा। आरो आं बेखौनो खावलायो, जायफोर बिटिआर एकर्डनि दैदेनगिरिफोरनि सायाव आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो आं निमाहा बियो। दा आं सारमोननाव मोनसेल' सोंलु, नैबे दिनैनि समाव बिटिआर सरकारनि दिनै सागानगिरिफ्रा दिल्लीयाव दिनै नैबे दिनैनि बे सोमावसारनाय समाव बिथांमोननि खाथियाव दिनै नुजाहैदों। बे नुजाहैनायाव बिथांमोनजों हेफाजाब हैनो थाखायसो थांदों ना सरकारासो लेंहरदों ना बिथांमोनासो गोसो जानानै थांदों, नैबेनि सायाव स्पष्ट दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बर' इउटुबारफोरनि गेजेरजों जाहाथे फोरमायोबा अरायसम रायजो राजाफ्रा गोसोआव रंजानाय मोनगोन। आरो लोगोसे नैबेखौनो खावलायो, दिनैनि बे समाव जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै साखाथि फाखाथि दिनै माबाफोर जानो हागौ होननानै नुजाहैनायनि थाखाय, नाथाय नैबे आगस्टनि समाव सोमावसारनो थांनाय बा सोमावसारनो बा सरकारनि सायाव स्ल'गान हैनो थांनायाबो गोरलै खोथा नङा। बेफोरखौ दिनै उन सिगां साननानै जायफोर सागानगिरिफ्रा बिथांमोननि हेफाजाब हैनो थाखाय साखाथि फाखाथि जुदि थांदोंब्ला बर' रायजो राजाफोरनि थाखाय दिनै गोजोनथाव बुंनांगोन। आरो लोगोसे नैबेखौनो आं जोबथारनायाव बुङो, जों दिनै गोदानै दाजानाय जायफोर बुनसुआफोरनि दिनै जोंनि हालामाव मालाबा जुदि प्रग्राम लायोब्ला गुबुन गुबुन दिनै दैदेनगिरिफ्रा मा खालामो, जों मालाबा जों नुयो खोनायो, जिखुनु जाया समाव मा खालायो, बुनसु बर' फरायसा आफादनि दिनै गोदानै दाजानाय बिथांमोना प्रग्राम लायोबा दिनै साफा सानै दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि प्रग्राम साखाथि फाखाथि बिथांमोननि प्रग्राम दिनखालि आरो प्रग्राम लादेरना होयो। नाथाय बेफोरखौ जों नुबाय थायोबा मा जायो, गावजों गाव बेले बेजे गावजों गाव माखासे गोसोआव साननो हायै सानस'नो हायैखौसो जों नुहुरो। माबोरै नुहुरो होनना बुङोब्ला दिनै बर'फोरनि गेजेराव थोजासे दिनै आफादफोरखौ जों नुयो। बर'फोरनि गेजेराव दिनै गुबुन गुबुन आफादफोर दं। दिनै माखासे बर'फोरनि दिनै गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादफोर दं। बिथांमोनहा गासैबो दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै रायजो राजाफोरखौ जाहाथे ओरैबो गाज्रि मोनहोआ ओरैबो गाज्रि मोनहोआ, जाहाथे बेफोरबायदि जाहाथे रायजो राजाफोरनि सायाव बेले बेजे खालाया। मा खालायनांगौ, माखासे बर'फोरनि आफादफ्रा दिनै सोरनिबा आफादा दिनै बे प्रग्रामखौ लादोंबा गाबोन बेलेग प्रग्राम बा गुबुन आफादनि प्रग्राम, बिदि माखासे दिन थारिखफोरखौ सोलाय सोलु खालायलायनांगौ। दिनै नुबाय थादों, सोरबा दिनै फरायसा आफादा दिनै प्रग्राम लादोंबा आरो सोरबाया बिदिनो प्रग्रामखौ लाजाबना होयो। नाथाय बेफोरखौ मा फोरमायदों, गावजों गाव माखासे बेले बेजेखौसो जोङो नुयो। बिनि थाखायनो उननि समफ्राव जाहाथे बर' रायजो राजाफ्रा नै बिदि दाजाथों, रायजो राजाफ्रा दिनै ओरै थांनो ना ओरै थांनो जायो। जिखुनु जाया दिनै बर' हारिया मोनफ्रोमबो दिनै बर'फोरनि सोमावसारग्रा खलमनि दावहा नांग्रा आफादफोरखौ दिनै अरायसम हेफाजाब होबोदों आरो अरायसम हेफाजाब होगोन रायजो राजाफ्रा। बिनि थाखायनो सम सम बर'फोरनि दिनै
मानो होनोब्ला जों दिनै नुबाय थादों बुनसुआ माबा मोनसे प्रग्राम लायोबा आरो सोरबा दिनै दैदेनगिरिफ्रा बिदिनो प्रग्रामखौ लाजाबना होयो। बिनि थाखायनो आं जोबथारनायाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजाफ्रा निमाहा होगोन। आरो दिनैनि बे प्रग्रामाव दिल्लीयाव दिनै बिटिआरनि सागानगिरिफ्राबो दंहैयो आरो गोदानै जायफोर बुनसु दिनै बर' फरायसा आफादनि दिनै सोद्रोमाफ्राबो सोमावसारनो थाखाय दिनै दिल्लीनि लांगोनायाव दंहैयो। आरो लोगोसे बै समनि दैदेनगिरियानो जा मेलेमजिबिफ्रानो जा जिखुनु जाया सिनियरफ्रानो जा गासिबो जमा दंहैयो। बिनि थाखायनो दिनैनि बे सावराय मेला दिनैनि बे समा बर' हारिनि थाखाय देरहासारनाय सम होननानै बा देरहासारनायनि दिनै आगान होननानै बयबो इसोरनि सायाव आर'ज गाबो। बेखौनो आङो बिथांमोननि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि सायाव आलो गोजोनै जोंनि खाथियाव मोजाङै आलो गोजोनै सफैफिनगोन बेखौ मिजिंथियो।